साबायखर बाबाय आंनि मुङा Rwjab इस्टार्न जोननि CO नोंथाङा जिखिनि खोथा बुंबाय जेनेबा जितु जाय बिथांमोननि नोंथाङानो दा मुंखौ गाबज्रिबाय नंमारगौ बिथांमोनखौ जेनेबा आफादनि बेरेखा खामानि मावनायखाय जोंनि काउन्सिलाव डिसिसन लानानै काउन्सिलाव बिजिरनानै बिथांमोनखौ माने आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादों बे थार बाथ्रा बेखौ लगे लगे जोंनि काउन्सिलनि सारमोना अलरेडि मिडियायावबो बेखौ पाब्लिश खालामदों बेखौ बयबो मिथिखादों दा खोथायानो जाहैबाय जे जोंनि गेजेराव जितु दा बारहावा सोलिबाय थादों बिथांमोनखौ लानानै एक्चुअली बेहाय जोंनि बे NDFB प्रग्रेसिभआ बिथांमोननि माबायाव कुनु माने बिदि खर' सायाखै आरो खर' सानाय बाथ्राबो नङा जिहेतु मानो होनब्ला नंगौ बिथांमोना दाखालिबाव हराव थांनानै मोनसे केम्पखौ केपचार खालामदों बे बरबरि जितु केम्प बिथांमोना हराव थांनानै बेखौ केपचार खालामदों बे नंमारगौ किन्तु खालामदोंबाबो जों दिनै जिखिनि रिपर्ट मोनदों बिथांमोननिफ्राय एक्चुअली बेहाय जाय केडारफोर दंमोन बे बिथांमोन जे बे गासिबो केडार दं बे नंखाया बे माने नंखायि बाथ्रा आरो बिथांमोनजों दासिमबो जों माने जगाजग दंखायो आरो मोनसे खुब माने इन्टारेस्टिं खोथा बेनो जाहैबाय जे मैयासो बे केम्पनिफ्रायनो 7 जन मानसिया जोंनि केम्पआव फैनानै केडार फैनानै माने सारमोनजों रायलायनो थांबाय आरो बिथांमोननि बे साननै सानथामाव जितु माने नुखाबाय बे नुखानायखौ बिथांमोना ओरैबायदि माने माबा जादों माने बिथांमोननि माबाया माबायदि जागोन बेहायनो बिथांमोना हमनो हादोंनो आरो हमनो हानायखाय बिथांमोना डाइरेक्ट जोंनि सारमोनजों कन्टेक्ट खालामनानै बिथांमोना मैया मोजां रायलायनानै बिथांमोना आरो गावबा गाव जायगायाव बिसोर थांफिनबाय आरो बिथांमोना मालाबाबो बिसोरजों माने थाङा बेनिफ्राय जाहैबाय जे जोंनि बे इस्टार्न जोननि दा बिथांमोना बुंबाय थादों इस्टार्न जोननिबो बुहुत सेंग्राफ्रा थांबाय होननानै बा NDFBनिनो बुहुत मानसिया बिथांमोन थांबाय होननानै किन्तु मैयाबो मोनसे जों इउटुब चेनेलाव नुदों जे क'क्राझार बायदियाव रोखा माने डाइरेक्ट लाइभ सेंग्राफोर बेसेबां दङ बेसेबां गैया बेबो बयबो नुखादों जिहेतु बिथांमोना बुंदोंमोन नालाय जेनेबा क'क्राझारनिबो सेंग्राफ्रा फैजोब्बाय मैया एकदम माने रोखा जाबाय जे बेसेबां सेंग्राफोर दङ होननानै आरो बेखौ बेनिफ्राय थिग बेबायदिनो जोंनावबो बेहाय माने बिथांमोना जेरैबायदि बुंदों बे नंखायि बाथ्रा बे नङा बे मालाबाबो जोंनि सेंग्राफ्रा थाङाखै दाबो दङ किन्तु बे मोनसे खोथा बिसोर रिमार्क खालामदों जे सनितपुरनिफ्राय सानजा जेसेबां केडारफोर दङ बिथांमोना माने बुंदो जोंजों दङ अर्थात धीरेन्द्र बर'जों दङ होननानै आरो किन्तु जों दा जिखिनि जोंनि मानसिफोरखौ बै एरियायाव थानाय जोंनि जायफ्रा बिबान मोननाय जों जायखौ कामान्डार होना दोनदों बा 2IC होना दोनदों बिथांमोननिफ्राय खबर लानायाव जों मिथिजोब्बाय दे बिथांमोना दाबो जोंजोंनो दङ आरो अराय सम जोंजोंनो थागोन आरो बिथांमोना मोनसे फोथायनाय दङ जे जोंनि गबिन्द बसुमतारी सारनि सायाव जे जि फैबाय थानाय जितु माने जिब्ला टक बा रायलायनो गोनां माने बे रायलायनो गोनांजोंनो इमिडियेटलि माबा मोनसे समस्या समाधान जागोन होननानै बिथांमोना एकदम माने गोसोआव माने थि खालामना लादों आरो बेखौ लानानै बिथांमोना दिनैसिम थिगानो दं आरो मोनसे खोथा जाहैबाय बिथांमोननि सेंग्राफ्राबो दा जायफ्रा फुलावनो थांदोंमोन फुलावनो बिथांमोना बयबो दिनै स्वीकार लादों जे जों बुजिनो हायाखै बा सानस्लाबनो हायाखै हायाव जों थांफ्लांबाय दानि समाव बा दाबायदि माबायाव जों नोंथांमोनजों थांनो हागोन ना हाया बा जों केम्पआव हागोन ना हाया बिदि आंजों बहुतानो रायलायबाय थादों आं बिथांमोनखौ बुंदों दे नोंथांमोननि थाखाय जोंना दुवारा पुरा खुला दं बेहाय कुनु माने साननो गोनां गैखाया आरो जुदि आंखौ जुदि फोथायाब्ला जोंनि गिदिर गोलावफोर दङ बिथांमोनजोंबो डाइरेक्ट फनजों फन रायलायनो हागोन आरो डाइरेक्ट फैनानैबो रायलायनो हागोन होननानै आं बिथांमोनखौ खोथा होदों आं आसा खालामदों बिथांमोना जायहा जेनेबा सानस'नो हायो बेबायदि मोनसे जेनेबा सोरनिबा बार मोननानै बा माबा मोननानै थांफ्लांदोंबाबो निश्चय आसा खालामदों आं जेनेबा बिथांमोनाबो निश्चय सानसे नङा सानसे जेनेबा बेबायदि भुलखौ बिसोर स्वीकार खालामनानै
फैफिनगोन बा आं बेखौ बुंनो थाङाखै जे बिथांमोना जेनेबा माबा मोनसे भुल मावनायाव बिथांमोनखौ क्षमा होआ भुला बयनिबो जायो आरो बे भुलनि क्षमाबो दङ निमाहाबो दङ बे बेलायावनो जोंबो बयखौबो जों माने वेलकाम खालामगोन बिथांमोनाबो जुदि फैयोब्ला जों बेहाय माने बिथांमोनखौ जिकुनु मुदआवनो जों बिथांमोनखौ बोजबना लागोन आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन रायजो राजाया जेबो गोनो गोथो जानाङा मानो होनब्ला जों जितु प्रसेसआव बा दिनै सिजफायाराव फैनायावनो जों 14 बोसोर जाबाय 14 बोसोरनि गेजेराव नंगौ बहुतखिनि जोंनि गेजेराव माने बेबायदि गुले गुजे जादों आरो बिदि माने माखासे माबा सोमजिदों दाबो फैयै फैयै लास्ट मुहुर्तआव आरो बेबायदिनो मोनसे जोंनाव माने बेले बेजे सोमजिफैबाय किन्तु अब्लाबो आं रायजो राजाखौ खावलायगोन जे बेनि बेलायाव कुनु रायजो राजाया जाहाथे सोरनिबा प्रल'भनाव बा माबायाव जेबो माने गोनो गोथो सानालासेनो दा जायफ्रा दिनै बे बिराद गिदिर गिदिर माने केम्पआव दाबो दं बेहाय सेंग्राफोर दाबो दं दैदेनगिरिफ्राबो बेहायनो दं गतिके रायजो राजायाबो जाहाथे बेखौनो नोजोर होयो जे जायगायाव केम्प दङ लिडारफोर दङ बिथांमोननि सायाव फोथायो आं बेखौ बिथांमोन रायजो राजामोनखौ आं खावलायगोन जाहाथे रायजो राजा सोरबानि बुंनायाव बा सोरबा जुदि प्रल'भन होयो बे प्रल'भन जायालासेनो गावबा गाव गावनि बिबेकजों साननानै आवगायलाङो आं बेखौ बुंगोन आरो बे थार खोथा जे बे माबाया जे हाजार गोदान माबा फैब्लाबो दिनैनि माने समाव बा दिनैनि बे माबायाव सोमखोरनि माने जितु दैदेननाय बे दैदेननायावनो जोंनि बे समस्या समाधान जागोन जों बयबो बेखौ मिथिखायो आरो जों बयबो बेखौनो दिनैसिम माने फिथा खालामनानै जों दङ आरो जोबथारनायाव आं माने जोंनि जितु समस्या बे समस्याखौ थाब समाधान जानायाव दिनै जोंनि बर'नि गोरों गोरा मेलेमजिबि आरो दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं बाहागो लानायखौ आं खावलायो आरो आंनि मुङा आफादाव बि थाइलेण्ड 25 तारिखआव जे गावस्रानाय डिक्लार होगोन बेफोरबायदिखौ होगोन होननाय खोनानायखाय आंबो जास्ट खोनासंनो होननानै बेयाव थांदोंमोन थांनानै ओमफ्राय मिथिङाव जि खोनादों आं मा होनो आंनि गोसोआ मोजां मोनासै बा साबजानाय मोनासै बा आंनि गोसोआ बेयाव हाबनायनि टारगेट नंखाया जास्ट आं मिथिंखौ खोनासंगोन ओमफ्राय आंनि फुराना पार्टि जेरै गबिन्द सारनि बे पार्टियावनो थाफिनगोन होननानै आंनि गोसोआ टारगेटआ बेयावनोखा जाहाथे आं सानखादों बेयाव गिदिर गिदिर बिबान होबाबो आं थाखाया होननानै आरो सारमोनाबो जेनेबा बिबानखौ जासिदोंबाबो अब्लाबो आंनि गोसोआ जे फुरानायावनो दंखाबाय थायो जाहाथे आं ओंखायनो बिबानखौ लाखायाखै आं केडारै हिसाबैनो थाबाय थागोन बिदि होननानै ओमफ्राय जास्ट बिसोरनि मिटिंखौ खोनासंना काउन्सिलनि मेम्बारफोरनि डिक्लार होदों बिसोरो डिक्लार होनायनि गेजेरजों खोनासंबायबो आंबो खोनासंनानै ओमफ्राय डिक्लार होनायनि उनाव मिटिंखौ फोजोब्बाय बिसोरो काउन्सिल मेम्बार डिक्लार होनायनि उनाव ओमफ्राय जास्ट ओंखाम एसे जाबाय जानानै ओमफ्राय आंबो लिडारफोरखौबो लोगो हमलायनाय जायाखै आरोखि माबोरै जामारगोन माबोरै जाया बेफोरखौ सावरायनोबो जाखायाखै आं ओंखाम जादों गारियाव गाखोनानै ओंखारबोफिनदों आंनि थांनाय टारगेटआ सानसेनो थांदो सानसेनो फैदो आं बेयाव गोबाव समनि थाखाय जुगाजुग लाहैयाखै आंनि थांखियाबो बर' जाथिखौ माबोरै उदां खालामनो हागोन बेनि फारसेखौ आंनि गोसो